आइडियर बिया बाथौ गौथुमा गोथार बाथौ सानजों लोब्बा लाखिनानै 32थि बोसोरारि जथुम्माखौ गाजा गोमजायै साननैनि हाबाफारिजों खुंफुंबाय। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय आइडियर बिया बाथौ गौथुमा गोथार बाथौ सानखौ लोब्बा लाखिनानै 32थि बोसोरारि जथुम्माखौ खासिबारि माइनाव फोथाराव साननैनि हाबाफारि लानानै दिनै गाजा गोमजायै खुंफुंबाय। दिनैनि बे गेवलां मेलखौ बेखेवनो हायो CDPOनि गबिन्द बर'आ। लोगोसे बे हाबाफारियाव बाहागो लायो दुलाराय बाथौ गौथुमनि फोसावगिरि कृष्णकान्त बर'आ। जों मिथिना लानि आइडियर बिया बाथौ गौथुमनि आफादगिरि पहर चन्द्र बर' आरो बानजाय आफादनि आफादगिरि ब्रजेन्द्र बर'आ खौरांगिरिनि सिगाङाव मा फोरमायखो। आइडियर बिया बाथौ गौथुमा साननैनि हाबाफारि लानानै गाजा गोमजा खुंदों। आसा खुलुमबाय। आं जाबाय बे जोंनि उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय आइडियर बिया बाथौ गौथुमनि आफादगिरि। जोंहा दिनै नैबे 36थि बोसोरारि जथुम्मा 36थि बोसोरारि जथुम्मा। बे जथुम्मायावनो जोंनि जिथु मावसम बे मावसमा जोबफैदों आरो बे मावसमखौ जोबनाय लोगो लोगो जोङो दिनै थांनाय हरावहाय अर्थात 22 तारिखनि हरनि थान्दै जथुमाव जोंनि आफादखौ सेफायना जों दिनै आरोबाव गोदानबो दाबावबाय। जोंनि बे आइडियर बिया बाथौ गौथुमा बोसोरफ्रोमबो बिदि बोसोरारि जथुम्माखौ जोंनि बियाबनि सिङाव थानाय गामिफोरजों बानजाय जानानै खुंबोबाय थायो। बेबायदिहाय जों दिनै नैबे खासिबारि गबिरालि ओनसोलनि खासिबारि गामिनि रायजो राजानि बानजायनायावहाय जोङो नैबे 36थि बोसोरारि जथुम्मा लोगोसेनो जोङो सरजाबना लाफादों जोंनि गोथार बाथौ सान। बे गोथार बाथौ साननि हाबाफारिखौबो जों सरजाबना लानानै नैबे खुंथायखौ खुंदों। जोंहा गासै बे बियाबनि सिङाव गं 28 खान गामि दङ। बे 28 खान गामिनिनो रायजो राजाफ्रा लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैदों। मैया हराव जोंहा बेबायदिनो प्रतिनिधि सभा जायखौ जों थान्दै जथुम बे थान्दै जथुमा जानानै थांबाय आरो दिनै बिदिनो जोंहा गेवलां मेलावहाय जोङो जोंनि मानिजाथाव आलासि बिथांमोनखौ जों हांख्रायना लाबोदों। बे हिसाबै बिथांमोना फैनानै नै दा गेवलां मेलावहाय बाहागो लागासिनो दङ आरो बिलिफाङावबो जोंहा बिलिफां हारिमु बिलिफांबो दङ। बेहायबो जोङो हांख्रायजानाय जोंहा आलासि दङ अर्थात माने मेथाइ खनगिरि दङ। बिथांमोनाबो गाजा गोमजायै बे गोथार बाथौ मुं साननि मुङैहाय जोबोद माने रंजा बाजा बे हाबाफारिफोरखौ खुंबाय थागोन। बिदिनो जोंहा दिनै बे हाबाफारिया मोनावहाय जोबगोन। दा जोंनि बे खासिबारि गामिनि रायजो राजाया जोंनो जोबोद माने खस्थ' खालामना गावसोरनि धनफोरखौ खांनानै फैसा बायदिसिना खांनानै जोंनि बे हाबाफारिखौ खुंनानै होदों आरो लोगोसे जोंनि जिथु रायजोफोर बे रायजोफ्राबो खुसिजोंनो लैहोर लैहोर फैनानै बे हाबाफारियाव बाहागो लाफैदों। इयुनसिमबो जोंहा आरो नैबे फैबाय थानाय 37थि बोसोरारि जथुम्माखौ जोंनि बियाबनि सिङावनो थानाय गामि ओरैहाय उत्तर गुवाहाटी खलिहै बे खलिहै गामियावहाय 37 बेखौ जोङो बोसोरारि जथुम्माखौ खुंगोन। खालमानसि बे जानुवारि अर्थात 25 जानुवारियाव जों खुंगोन। बेखौबो जों बे हाबाफारियावहाय बयबो लैहोर लैहोर थांनानै हाबाफारिखौ बाहागो लागोन बेखौ जों खावलायनायजों लोगोसे आं दिनै नोंथांमोननि सेरावहाय बेखिनिखौनो बुंनानै आंनि बे बुंनायखौ एसेयावनो आवथायदों। गोजोन्थों। आइडियर बिया बाथौआ डिलेगेट जालांबाय। बियो मा थांखि लानानै नोंथांमोना खामानि मावनो सानो? जोंनिया जेनेबा बे जिहेतुके मावसमा बोसोरथामनि मावसमा एबार जोब्बाय। दा बे हिसाबाव जोङो आफादखौ सेफायनानै आफादखौ दानायबो जाबाय। जोंहा आरो बेयाव थांखि जादों दिनैनि फुङावहाय फिन जि जर'खा सावराय जथुम जादों बेयाव जोंहा थांखि जाफिनदों जे जोंनि जितु बियाबनि सिङाव थानाय गाहाय थानसालि बे थानसालिया जाबाय जोंहा देवर गामियाव दङ। बे थानसालिखौ जोङो दिनै बोसोरथामनिफ्राय लुबोगासिनो दङ। दायो जोंहा फाउन्डेसन खाना जाजोब्बाय। बेखौ जोङो देग्लाय गोगोमै आरोबाव थांखि लाफिनदो जे खम समनि मादावहाय जोङो रायजो राजानि दान फैसाजोंनो अनसुंथाइफोरजोंनो लुफुंनानै दिहुनगोन बेखौ गोगोम थांखि लानाय जादों। आरो लोगोसे धोरोमनि जा फोसावनाय फेहेरनाय हाबाफारि दङ बेफोरखौ जों फारि फारि लालांबाय थानानै जों थांखि खाना लादों। जोंनि बे 36 बोसोरारि जथुम्माहा जों जायबायदि लाहार फाहार खालामनानै गासै धोरोमारि सिबिरिखौ बेयाव ज' खालामनो हाबाय। जों गिबियावनो
बे बानजाय आफादनि जानानै नोंथां चेनेलसिम जों साबायखर बावबाय आरो हाजासे जोंनि बे बाथौ धोरोमखौ गोसारलांनाय समावहा गासै धोरोमारिनि जाहाथे गोसारलांनो हाथों होननानै जों गासैबो 28 गामिफोरा बे ज' जानानै जोंनि बे बाथौ सिबिबाय बिनि थाखाय साबायखर गासैयानो ज' जानानै जों बे दुखु सहायनाबाबो बेयाव ज' जाबाय बिनि थाखाय जों बे माइनाव फोथाराव गोजोननाय मोनबाय आरो बे खोनाखौनो बुंनानै नोंथांनिसिम बरायनाय जाबाय आरो साननैनि हाबाफारि लानानै नोंथांमोना रायजो राजाफोरनो बे धोरोमनि बागै मा मेसेज होनो सानो? जों बे साननैनि हाबाफारिनि गेजेरजों जे जोंना जे खौसेथि बा धोरोमनि गेजेरावहा खौसेथि दं बे खौसेथिखौ जों फोरमायनो नागिरदों आरो जोंनि बे साननैनि हाबाफारियाव जों मिथिबाय जे जोंनि धोरोमनि फारसे सोबानो दावगानाय दङ आरो गोसो दङ बेनिखायनो बेवहाय ज' फैनानै जोंनि बे धोरोमसालियाव हेफाजाब होफैदो। आथिखालाव नुनो मोनो आजिखालि लाइमोनफोरा धोरोमनि बेलायाव एसे फावसायनायखौ नुनो मोनो बिनि बागै लाइमोननो मा मेसेज होनो सानो? दायो लाइमोनफोरनि फारसे जोंनि बे मेसेजखौ आंनो होनो नागिरो जिहेतु जौगाखां इयुनावहा बे लाइमोनफोरानो जोंनि धोरोमखौ बासायना लाखिगोन बे बासायना लाखिनायावहा जोंनि लाइमोनफोरा गोख्रैनो बाहागो लानांगोन दा इयुन जोलैया जोंनि जुदि बे धोरोमखौ बासायना लाखिबा जोंनि बैसोगोरा मानसिफ्रा थैनानै थांबाय नाथाय बिसोरनि बे मिटिंफोराव फैनानै बे बाथौनि खोथाखौ मोजाङै खोनानानै बिसोरनि हाबाफारियावहा जौगाहोनायाव बा उन्दै उथिबोनाय लाइमोनफोरखौ फोरोंनांगोन दा बेबायदिनो बे मेसेजखौ आं होनो नागिरदों।